खुलुमबाय लोगोफोर सायखं ब्लग चेनेलाव बयखौबो बराय हरबाय लोगोफोर जोङो दायो मुर्ति लांनो फैदों मुर्ति जोंनियाथ' बोसोरफ्रोमबो दुर्गा फुजा जायो दिकियाजुलि बाटासिपुर स्टेशन रेलवे कल'नियाव ओमफ्राय दा जोङो मुर्तिखौ लांनो फैबाय अलरेडि जोंना गारिया सफैखाबाय दायो माने जोंनि सिगाङाव माखासे मुर्ति लांग्राफोर दंफैखायो दा बिसोरनि गारियाव थांबानो जोंबो लानाय जासिगोन मुर्तिखौहाय दायो आङो दङ मुर्ति बानायग्राया नायनो हागोन नै मुर्तियानो मुर्ति नै नायनो हागोन नै लोगोफोर दुर्गा आइया देग्लायनि दुर्गा मुर्तिफ्रा नै बियो जाहैबाय देग्लायनि दुर्गा मुर्ति नैबेनो जोंनिया दुर्गाया नैबेनो बेनो जोंना देग्लायनि मुर्तिया बेनिफ्राय नै बिथिं नायनो हाबावगोन जोंना आथिं गणेश बाबा कार्तिक बाबा दङ लोगोसे सरस्वती आइ दङ ओमफ्राय लोखि आइ दङ ओमफ्राय गासिबो गामसा दख'ना गानजोबनाय आरोना लोगोफोर नै नैबे जाहैबाय गणेश बाबा कार्तिक बाबा लोखि आइ सरस्वती आइ थ' लोगोफोर जोङो दायो मुर्तिखौ लाना थांनाय जासिगोन जोंना गाबोननिफ्राय जागोन फुजाया दुर्गा फुजाया गाबोननिफ्राय दा हरावहाय बेल बरन नैबेनो नालाय जोंना देग्लायनि मुर्तिया दायो दुर्गा आइखौ थिखोग्रोनोसै दर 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 जय दुर्गा माँ के जय दुर्गा माँ के दुर्गा आइखौ दायो गारियाव थिखोसिगोन दिहुनबाय आरोना न' सिंनिफ्राय दायो लांनो नागिरबाय दर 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 सान्दुंआबो गोसाथार थिखोबाय दायो गारियाव मोजाङै मोजां दुर्गा आइया जोंनि फुजासालिसिम मोनहैगोन बेखौनो आसा खालामबाय जाहाथे गारियाव जेबो आखाइफ्रा बायला बायलि जायाबालानो मोजाङै मोजां मोनहैगोनखौ आसा खालामबाय दायो जोंहा कार्तिक बाबा गणेश बाबा सरस्वती लोखि आइ दंबावो दा बेखौ दुर्गा आइखौथ' थिखांबाय दायो लोगोफोर थिखांजोब्बायानो जोंनिया नै लड जाजोब्बाय दुर्गा आइखौ सिगांनि गारियाव थिखोबाय बेनिफ्राय दायो गणेश बाबा कार्तिक बाबाखौ नैबे गारि मोनसेयाव थिखोबाय दे हमर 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 दिकियाजुलि रड बाटासिपुरनि दुर्गा मुर्तिखौ लानाय जाबाय ओमफ्राय दा जोङो लानानै थांगासिनो दङ जय दुर्गा माँ के जय गणेश बाबा के मोनथारसिगोन लोगोफोर मोनथारसिगोन जोंना फुजा जाग्रा जायगाखौ मोनथारसिगोन बारा गोजान गैला बाटासिपुर सेन्टार बारबोबाय मोनथारसिगोन फुजा जाग्रा जायगाखौ नैबे जराव माने लामाया एसे गाज्रिलै अन्थाइ ख्राव ख्राव गोजा बेनिखायनो बेयाव एकदम लासै सालायनांगौ जायो मानो होनोब्ला माने मुर्तिखौ बायजानो गिनांगौ एसेयावनो बायनो गोरलै नालाय हानिसो नालाय बे जराव माने अन्थाइ ख्राव ख्राव गोजा लामाया मोजां नङा बे जराव एकदम लासै लाबोनांगौ जायो आरोना लोगोफोर मुर्तिखौहाय जुदि मुर्तिया बायब्लाथाय गोदान मोनफिननाया बिराद मुस्किल जायो माने वार्डारसो होखायो नालाय मुर्तिखौ जुदि हरखाब बायना होनांगौब्ला बिराद जारला जायो बिराद प्रब्लेम जायो माने बेनिखायनो लासै लाबोनांगौ जायो आरोना मुर्तिखौहाय नैबे ससेयावल' लामाया अन्थाइ हाराव हाथाव गोजा आरोना एसे गाज्रि आरो बे ससेयाव लामाया होमबाबो लासै लासै दायो लाबोगासिनो दङ मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला आरो 1 किल'मिटारसो दंबावो आरोना लोगोफोर मोनथारसिगोन
दायो दुर्गा मुर्तिखौ लानानै जोंनि फुजा जाग्रा जायगासिम नैबेनो जोंना मेन गेटआ बेनिफ्राय मुर्तियाबो सफैबाय नै मुर्तिया मोजां हम दे बादै मुर्तिया मोजां हम लासै मोजां हम आखायाव हमनाङा दै आखायाव हमनाङा मोनफैबाय आस्ते बे जराव लामाया एसे गाज्रिलै जोंना मानख्लायनाया नैबे जराव मानख्लायनाया लामाया एसे गाज्रि नैयावहाय आस्ते लासै धीरे मोनफैबाय मोजाङै लानानै फैनो हाबाय जोङो मुर्तिखौ नैबेनो जोंना मण्डपा नैबेनो जाहैबाय जोंना फुजा मण्डपा मोजाङै मोजां सफैबाय आरोना दुर्गा आइनि अननायाव जेबो जादिया बायला बायलि जादिया मोजाङै मोजां मोनफैबाय बेनो जोंना मण्डपा नैबेयो ओमफ्राय दायो मुर्तिखौ बोख्लायनानै सोखानोसै आरो सिङाव दा मुर्तिखौ बोख्लायसिगोन बोख्लायनानै सिङाव सोखानोसै